मिनिया ब्रादारनि चेनेलाव गासैखौबो बरायग्रोबाय। जोंहा उदालगुरिनिफ्राय मोनसे लटारि खेला जादों जायनि मट'आ थांखिया जोबोद गुवार आरो मोजां। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरनानै दिनै आंजों लोगोआव दंफैयो आदा उफ्रि आरो एनिथिं ब्रादार आरो बेजों लोगोसे सोमदोन बरगयारि ब्रादार। दा जोङो नैबे दखानाव दंफैयो लोगोफोर, जानो थाखायहाय थाम-थिम जाबाय। नै नायनानै लादो। दा आंजों लोगोसे खोनासंनानै नायनानै लाफाबानो जाबाय बिथांमोना बे जायगायाव मानि थाखाय फैदों। दा नायबावहाय ओरैहाय ब्रादार बिक्कु आरो सोमदोन बरगयारि, जोंनि उदर ओनसोलाव नामजादा इउटुबार ना एसे। ओमफ्राय ओरै आदा उफ्रिनि जागासिनो नेमखि जाबाय, मिस्थि जाबाय ओरैहाय। ओमफ्राय ब्रादार एनिथिं मबाइलाव एसे बेस्थ'। आङो दा दसेनि उनाव मिथिनानै लागोन बिथांमोना बेयाव मानि थाखाय फैदों। मानि थाखाय फैदों आं ब्रादारनावनो मिथिनानै लागोन। जों दाख्लैनिफ्रायनो फोसावगासिनो दंखायो। सरि, मिनिया ब्रादारनि चेनेलाव गासैखौबो बरायग्रोबाय। जोंहा उदालगुरिनिफ्राय मोनसे लटारि खेला जादों जायनि मट'आ थांखिया जोबोद गुवार आरो मोजां। बे जाहैबाय सेरेखा फाउन्डेसन आरो सिजौ फाउन्डेसननिफ्राय। बेवहाय मेनलि बिटिआर गोरोबथानि उनावबो जायफ्रा जेलाव दासिमबो दङ बैसिनि न'खरखौ नायनो आरो माखासे बिथिङाव सापर्ट होनो फाइनान्सियेलि, जाय खोथाफोरखौ बुंजोबजाया बैफोरनि थाखाय टारगेट लादों। लोगोसे स्कुल मोननैबाव डेभेलप खालामनो थांखि लादों, माने गाहाय थाखोनिफ्राय लानानै डिग्री लेभेलसिम स्कुल। ओमफ्राय एम्बुलेन्स सार्भिस, फ्रि सार्भिस होनो नागिरदों। डिस्ट्रिक्टनि थाखाय एम्बुलेन्स फैगोन। आरो जोंहा अल आसाम जेरावबो मानसि थैयोब्ला मा जायो, गैयै न'खरनिफ्रा गोथैखौ न'आव लाबोफिननांगौबा माने खाथिबाबो गोजानबाबो बिराद फैसा बियो, बार्गेनिं खालामो, इसिखिनि नङाबा थाङा गोथै सहलांनोब्ला। थ' बिनि थाखाय मोनसे स्वर्ग रथ गारि बायगोन, जे गारिखौ जाय न'खरा दुखु जाजादों थावल' सोनानै जास्ट थावल'सो लानानै थां, गोथैफोरखौ लाबोनो हागोन, बेबायदि फेसिलिटिफोर खालामनायदों आरोना। ओमफ्राय गोबां दङ बे जायफ्रा जेलाव थानाय फेमिलि, मार्टियार्स फेमिलिफोरनिबो बिथांमोना गोबां टारगेट लादों मोजां नायनो। थ' साक्सेस जायोब्ला निस्सय जोंबो दिनै बाव ओंखारनाया, लटारियाथ' थाङो फैयो, गोबां फैयो, गुबुनखौबो जों फाननो हागौमोन। नाथाय बेखौ जोङो बिसिनि मट' बा सारमोनजों जयै रायज्लायनानै मोजां मोनदों। ओमफ्राय जोङो सानबाय दे जोंबो कन्ट्रिबिउसन टाइप मदद होनो हायो नामा एसेसो। ओमफ्राय नैबेखौ टारगेटखौ लानानै जों गिदिंबायदों आरोना दायो। दा बेसेबांसो बे लटारि टिकेटखौ बानायनाय जादों? लटारि टिकेटआथ' प्राइसआबो गिदिर गिदिर दं, गोबांनो दामि दामि गारि, बासनिफ्राय लानानै खारान बेसेबांबा। दा बेनिखायनो लटारि टिकेटआ 25 लाख आरो टिकेटआ टटेल। ओमफ्राय दा बिनि गेजेरावहाय खेलाया माब्लासिमाव जाहैगोन? खेलाया 22 जानुवारि। आरो ओरैबायदि जेनुइन बानायनो नागिरदों, बायसान्स टिकेटआ नांजोबाब्लाबो जाय नाङै टिकेटआव आनपेडआव थायोब्ला कमिटिया लाब जायोना, गोबां खेलाफ्राव लाब जाबायलै नाङासै। थ' बाव बिदि खालामनाय नङा, प्राइस जेसेबां दं बे थांजोबथारनांगौ, होजोबखागोन। आनपेडआव नांदोंब्लाबो ओमफ्राय नाङै बुकआव थादोंब्लाबो आरो बे रि खेला जाफिनगोन आरोना टाइम लानानै। बेबायदि जोबोद मोजांनि खोथा। रायजो राजा नोंथांमोन, आङो बेखौनो आंनि चेनेलनि थ्रुयै रायजो राजा नोंथांमोनखौ बयनिसिमबो आङो नैबे भिडिअखौहाय लानानै फैनाय जादों। दा नोंथांमोना नैबे लटारिखौ बयबो लानानै हो। आरो जोबोद गोनांथि जोंनि थाखाय, माखासे जेनाखि जोंनि बिदा फंबाय ना, जोंनि जेलावहाय जाय बिथांमोना दिनैहाय जोबथेसालियाव जोबजानानै दङ, बिथांमोननि थ्रुयैबो नैबे लटारिखौ लानाय जादों। दा बिनिखायनो आङो बयबो, आं सानो जाहैबाय माने बयबो लानानै हो। आरो बे लटारिया जाब जुब ओरैनो खेला लटारि नङा, जों मोननांगौल' मोनथों बेफोरबायदि नङा, माने बेयो मोनसे उइनर दान। औ, जोंनि थाखाय जेनाखि ना सेक्रिफाइस खालामबोनाय बिथांमोना, जाथिनि थाखाय नांबोनाय, जाथिनि थाखाय थै बावबोनाय जेनाखि बिदा फंबाय, बिथांमोना दिनै सिमावबो जेलावहाय दङ। दा बिथांमोननि थाखाय बे लटारिखौ लाबोनाय जादों। बिनि थाखाय आङो सानो जाहैबाय बे लटारिखौ माने नोंथांमोननि थाखाय जाब्लाबो जायाब्लाबो लानांगौ, बे आं सानो आरोखि। दा दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। लोगोफोर उननि भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन।